फोरबो फालिथायनि दिनैनि कमिटि बिथांमोनखौ आङो जोबोद रोजा रोजा साबायखर बावहरदों आंखौ बेवहाय खननो लिंहरनायनि थाखाय आरो जोंनि गबरधनानि रायजोफोरनि गेजेराव आंनि जाखिनि रोंगौथि बेखौ दिन्थिफुंनो थाखाय आङो माने साबायखर बावहरदों आरो लोगोसे गबरधनानि जिखिनि दिनै रायजो राजा बिथांमोना आंखौ नायनो बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर दिनैनि बे हारिमुआव जों गासैबो ज'हैनो माने जोबोद माने एन्जय खालामनो हागोन मोसानानै खननानै जोङो बयबो रंजानो हागोन होननानै आं मिजिंथिदों गबरधना हालामाव आङो फार्स्ट टाइमनि थाखाय फैदों आरो दिनै ओरैनो बरपेटायाव फैनाय जादों खिन्थु गबरधना जायगायाव दिनै फार्स्ट टाइमनि थाखाय फैनाय जादों ओरैनो दिनैसिमहालागै बे दोंबेसे मेथाइ रोजाबखो ओरैनो 150 आङो स्टार्टिंनिफ्राय 150 प्लास मेथाइ खननाय जाबाय साननैसो आरो देग्लायबो बबे जायगायाव ओरैनो नोंथाङा बे मेथाइ रोजाबगिरि फांसन ओरैनो आङो बे बोसोराव होननानै बुंला दा फुजानिफ्राय स्टार्टिं खालामनानै आङो दा नैबे प्रग्रामखौ लानानै मोनबासो खालामनाय जादों आरो ओरैनो गिबि नों दोंबेसे ओरैनो मेथाइ बा गोदानै मेथाइ रोजाबगोन नामा ओरैनो गोदान प्रजेक्टथ' दङ गुबुननि खालामखांबायबो मोननैसो फिल्माव ओमफ्राय दायो गोदान गोबां रोखोमनि मेथाइ आंनियाव माने फैदों खननो थाखाय थ' आङो एसे देहाया गाज्रिनि थाखाय रेकर्डिंखौ लाथ'नो हायाखै दा बे प्रग्रामखौ खालामखांनायनि उनाव देहाया माबायदि जायो बेखौ नायनानै खालामनाय जागोन आरो ओरैनो मा मेथाइ रोजाबगोन गावनि मेथाइजों लोगोसे थ' बर'आथ' थाखागोननो बेजों लोगोसेनो दा जोंनि गबरधनायाव जेखिनि रायजोफोरा नायनो फैदों बिथांमोननि आङो गुबुन हारिनिबो मेथाइ आङो खननो थाखाय ट्राइ खालामगोन आरो ओरैनो ससे खनना होनो हागोन नामा गुबुन मोनसे मेथाइ खनसे गावनिनो बे मेथाइखौ माने आङो जा दिहुनदोंमोन बेनिफ्रायनो माने मानसिफोरा आंखौ माने रायजोफोरा बोजबनानै लादों बे मेथाइखौ आङो खननो आखायाव लादों जोंनि प्रसेनजित खाख्लारि सार बिथाङा लिरिक्स टिउन होनाय आरो लोगोसे जोंनि अमर बर' आदा बिथाङा मिउजिकखौ होनाय गबरधना हालामनि रायजो राजा बिथांमोना जे दिनै आंखौ फैनानै सापर्ट होफैदों बेबायदि सापर्टखौ आङो आंनि दा जि कालचारेल प्रग्राम आं खालामनो थांगासिनो दङ बेवहाय बिथांमोननि माने सापर्टखौ मोनगोन आरो बयबो जयै रंजानो मोनगोन होननानै आङो आसा खालामदों जोंनि गबरधनानि रायजोफोरनिफ्राय गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट फ्री सीट कभार 5 लिटार पेट्रल फ्री गंनै हेलमेट फ्री 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 6000399187 8822018193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन